वेलकाम वेलकाम ओइ फाग्ला आल्ट्रा वेलकाम डिवोजन बिसांबा कम 2 साल के बाद डिवोजन मेरा एलबी में आया है मोस्ट वेलकम आय भाई मामा लाइन ने बोलो मानि सान क्रिज दे बायो बालाव थाङा दखान माथो बिखादा माथो थांदे गाबानो दां आठथायाव थांगोन होनना बुंनानै लाना थांबाय 8थायाव जायोबा माथो जायगा जालाय बै नों गुसुनो थांनानै खिन्थाहरनाय आं लिखिना खानाय दोननो एकदम बुरै बुजाय मेन्टेल गासै मेन्टेल ड्राइभ आंलाय दाला मोनला खेनसे होननायावनो मान खालामगौ बिदि बारे बारेबाथाय आं मावखालाबो मालाबा आरामसे गाव गावनि खामानि गाव गावबाव मावगोन आंलाय मानो मावनो मालाय खामानि बालासो मोनजाय मोनजाय ओंख्रिजों खोथा गैया देबजन नावनो आल्ट्राया माइनाव मागो हाय हेलौ आदा नों बेसे भिउआव लाइक होनाया फोदोमदों ना आदा आं बुजियासैलै माइनाव मा माखो देबजना मागो गाबोन जाथारबायमोन दोने हे आल्ट्रा मागो देबजना मागो आं एलबि नाया नों देबजन एलबि नायाबा आं भिडिअ गोदान नागारदों दायो बे भिडिअखौ मानो नायाखै नायथां होनबालाय भिडिअखौबो प्रिन्स नेबुला लाइक डान थेंक इउ सो मच सिपार अल्ट्रा नेबुला देबजन बोला और प्रिंस ने गुड मॉर्निंग सभी को दोस्तों मैं आज नया वीडियो डाला है अभी नया वीडियो सभी लोग देखो गर्ल्स कम विल मी लेट्स राइट बोल रहे दे देबजन मा खालामदों मा खोथाने बुंदो दे फ्रेंड्स क्या ब्रेकफास्ट क्या है बोलो कौन है रे कौन है कौन है कमेंट करो से फाइव बंदा में 4 बंदा लाइक किया है और 1 बंदा लाइक नहीं किया किधर गया रे 1 बंदा कमेंट करो दोस्तों कमेंट करना जरूरी है मैंने खाया मेरा बाय मैया नोंनि फाग्ला होदोंमोन आदारना फाग्ला आल्ट्रा फाग्ला जाखायो माथो फाग्लाखा आल्ट्रा यो नांबोलो नै कौन है कमेंट करो गाइस कौन है कमेंट गाइस थोड़ा मुझे भी देखना है मेरा एल्बम में कौन है आप लोग का भी कमेंट करके दिखाओ आप लोग का फेस कौन है यो हनी सिंह ब्रो अल्ट्रा
प्लीज कोई आता हो भाई, प्लीज कोई आता हो। ओके, फ्रेंड्स ने भी ऑन होने, फ्रेंड्स थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। बोलो फ्रेंड्स, सुबह का ब्रेकफास्ट क्या खाया है अल्ट्रा ब्रो, बताओ सुबह का ब्रेकफास्ट क्या क्या खाया है आप लोग, कौन कौन क्या क्या खाया है। हम लोग का सेट इफ ने बोला गुड मॉर्निंग भाई, गुड मॉर्निंग मॉर्निंग। इसके बाद लाइक कौन लाइक नहीं किया। इसके बाद एस एस बोरो जैसे गुड मॉर्निंग ब्रो, नों गुड मॉर्निंग लाइक डान, थैंक यू सो मच, थैंक यू लाइक होनायनि थाखाय, थैंक यू। इसके बाद एस एस बोरो सा लोंना लाखै बाय सेट इफ ऑन, सेट इफ ब्रदर सा पिया कि नहीं पिया। इसके बाद फ्रेंड्स सा पिया कि नहीं पिया बोलो, सुबह का नाश्ता। और हम लोग का अल्ट्रा ब्रो बताओ सुबह का चाय पानी हुआ कि नहीं हुआ, लोंखांबाय ने, ओके लोंखांबाय आरोना, ओंखाम जागोन जायाखै। बोलो आज किस का कौन सा काम करना है। हम लोग का सेट ने बोला है कि साइली प्लस सेट इक्वल लव रिलेशनशिप, वाओ अरे सेट ने डेंजर। उसके बाद बोलो फ्रेंड्स ने बोला मैंने कुछ नहीं पिया है, ओके अभी तक कुछ नहीं पिया है, वाओ। और बताओ आज कौन सा सब्जी बना के खिलाने वाला है फैमिली को फ्रेंड्स, आज कौन सा सब्जी बना के फैमिली को खिलाने वाला है बताओ। फ्रेंड्स आई लव यू बेबी बोल रहे देखो सेट ने। और सेट बताओ आप क्या क्या करेगा आज पूरा 24 घंटा में, तो 12 घंटा में। और हम लोग का अल्ट्रा अल्ट्रा ब्रास किधर गया रे, अल्ट्रा ब्रास एस एस बोडो माबोरै खबर सबर एस एस बोडो। और कौन है अभी कमेंट कर दो, कमेंट करो, सही जो भी हो कमेंट करो। ऑन लव यू सेट बोल रहे, लव यू सेट ऑन हंसता है। फ्रेंड्स ने बताओ फ्रेंड्स आज फैमिली को क्या क्या सब्जी बना के खिलाएगा, बोल के हंस रहा है। ए सेट तो पूरा बुढ़ा है रे फ्रेंड, सेट पूरा बुढ़ा है, कम से कम सेट का ईयर्स हो गया 70+ हो गया सेट का ईयर्स। बट आई हेड लव फ्रेंड्स बोल रहा है देखो सेट ने, बुढ़ा है बुढ़ा, कुछ काम का नहीं है रे सेट पूरा बुढ़ा है। और इसके बाद माइनाव ने क्या बोला, माइनाव गोयारी ने आदा नों खेबसे आं फार्स्ट फुङाव नोंखौ नुदोंमोन आं दादा नोंखौ माखौ खेबसे आं फार्स्ट फुङाव नोंखौ मोनदों आं आदा मोनदोंमोन, आंखौ बहा मोनदों होनदों, आंखौ बहा मोनदों होनदों माइनाव, आं बुजियासै बहा मोनदों आं। आदा नों खेबसे आं फार्स्ट फुङाव नामा फुङाव नोंखौ मोनदोंमोन आं आदा, आं बारा बुजियासै। फ्रेंड्स ने भाषा है और सेज ने बोला फ्रेंड्स प्लस संजीत मोरा सेट ने। इसके बाद अमीन्स फुर्स भी लव दिया, अमीन आमिस हंस रहा है। पुर्निमा गयारी होनदों गुड मर्निं, आगै सनजित होनदों गुड मर्निं दिनैसो मोनफैबाय आरो ना आंनि एलबियाव। ओमफ्राय सेट दा अन मौसुमिया हाय लाइक दा होनदों, थेंक इउ सो माच मौसुमि लाइक दान होनायनि थाखाय। ओमफ्राय पुर्निमाया होनदों लाइक दानाखै होनदों, थेंक इउ सो माच पुर्निमा लाइक दान होनायनि थाखाय। बा गुबुन दिनाव दिनैसो पुर्निमाया आंनि एलबियाव आरो ना। ओमफ्राय सेट ब्रादारा माखो पुर्निमा प्लास सनजित होनलाबायबायलै, अन पुर्निमाखौ नायनो र' मा नै सेट ब्रादारनि पुर्निमाखौ नायमानि नाय नुबायना।
हम लोग का फ्रेंड्स ने हंस रहा है, फ्रेंड्स क्यों हंस गया? फाग्ला जाथारगोनथारलै एसे ब्रादारा। मिथिया खैथायाव थाङो? मोनखायाबा? कौन है कमेन्ट करो गाइस, कमेन्ट। मौसुमि मोनालाय लाइक लुना थांबाय नामा? दे कमेन्ट खालामदो कौन है मौसुमि। पूर्णिमा मौसुमि साई नाश्ता क्या खाया है बोलाव? फ्रेंड्स बा गयारी आम्बा साइली नङा बा बबिता। फ्रेंड्स बा गयारी होमबा साइली नङाबा बबिता नुथाय फाग्ला। सेट ने तो पागल हो गया। आगै दिनैसो फार्स्ट नोंनि एलबियाव पुर्निमा के फैयोमोनथ' नोङो पुर्निमा आंनि एलबियाव गोदो फैयोमोन आरोना, ओमफ्राय दिनै बोसोरनैनि उनाव दिनै फैबाय आरोना, ओमफ्राय मस्ट वेलकाम सबिखौ मस्ट वेलकाम। ओमफ्राय पुर्निमा गयारि आब' मा ओंख्रि मा फुंनि मा नास्ता जाखो खोन्थाहरदो दे। ओमफ्राय वाट टुन्टुलु ब्र होनदों आरोना सेट टुन्टुलु मिथिला होमबा सेट। मोरा सेट हा सेट तो पूरा मोरा है। सासे बे साथामनि सासे नाम है फाग्लाया। फ्रेंड्स मी टू बोल रहा है। तो चला गया सभी लोग, कमेंट करो। एक दूसरे के साथ बातचीत करना जरूरी है, इंट्रोडक्शन करना जरूरी है दोस्तों। इंट्रोडक्शन लेना जरूरी है, बाद में किधर किधर जाएगा फंस जाएगा, इसके बाद इंट्रोडक्शन पूरा काम में आएगा। कमेंट करो, इसलिए तो कमेंट करो। हम लोग का बीम आ गया। मोरा गुड मॉर्निंग लाइक डन 9 मिलियंस देना मोरा दादा दावला होला थोला। इसके बाद बीएम मोस्ट वेलकम। बीएम बोलो सुबह का क्या खाया है ब्रेकफास्ट? इसके बाद इडली साहा लो लोंदों आगैन आरोना। ओके साहा ना सा गोजा लाल साना गाइखेर साहा। इसके बाद हम लोग का सेट ने बोला बीएम मोरा बैग बोल रहा है। हम लोग का नित्य आ गया। गुड मॉर्निंग राफा जी। इसके बाद लाइक कर दो, कौन लाइक नहीं किया दोस्तों। सेट ने ऑन, बीएम ने बोला मोरा सेट सपोर्ट मी। इसके बाद सेट ने बोला नित्या आई लव यू बेबी बोल रहा है। बीएम आ गया लाइक डन भागी ने, थैंक यू सो मच भागी लाइक डन होने थाखाय। सेट ने बोला बीएम नो नेबार बोल रहा है। ओ बीएम नाना जी बताओ क्या खाए? नित्या मा थांखो ना माखैलाय नित्या मा साहा पानी नास्ता जाबो खोन्थालांदो एसे आंबो स्रायैनो। इसके बाद माइनाव ने बोला ही फेसबुकआव मा होनो फेसबुकआव लोगो मोनदों ना आरोना। हा फेसबुकआव लोगो मोनदों लाइक खालामनायाव अके माइनाव थैंक यू सो मच। ओके हम लोग का अशोक ब्रदर आ गया लाइक डन, थैंक यू सो मच अशोक ब्रदर लाइक देने के लिए, थैंक यू मोस्ट वेलकम। और अशोक ब्रदर खुद एलबी दे के भी मुझे सपोर्ट करने के लिए आया है, थैंक यू सो मच ब्रदर, थैंक यू। इसके बाद हम लोग का सेट ने बोला ऑन, बीम ने बोला नित्या आई लव यू मोरा की खबर बात कला खाला भादों। किधर गया नित्या पागल? नित्या आई लव यू बेबी बोल रहा है। बीएम तेरा नहीं नित्या मेरा भाई बोल रहा है। देखो नित्या के लिए इतना झगड़ा होने वाला है, किधर गया नित्या? नित्या तो इतना फेमस हो गया रे, मेरा एल्बम में आके फेमस हो गया।
किधर गया नित्या? कौन है प्लीज कमेंट कर दो। आं लाइक होनोल' फैनाय जाबाय। अके एबि भागि अके जेबो नङा। थाखाय थेंक इउ मोरा सेट तेरा नहीं। हाँ मेरा है बोल रहा है, हाँ तेरा नहीं है, बीएम का है। बीएम क्या? ना बीएम। इसके बाद फ्रेंड्स ने बोला लाइक सावधान बोल रहा है, लाइक सावधान। लाइक सावधान, लाइक ब्रदर अशोक ब्रदर, आपको सावधान क्या है बोल रहा है फ्रेंड्स ने। इसके बाद पिंकी आ गया। पिंकी ने बोला हाय फ्रेंड गुड मॉर्निंग बोल रहा है, गुड मॉर्निंग लाइक नहीं कर दो, लाइक कर दो प्रिंस। प्रिंस बोल रहा है पिंकी, सॉरी पिंकी। भी मेरा भाई बोल रहा है, पिंकी आई लव यू बोल रहा है सेट ने। लोकेश ने बोला ले शॉर्ट वीडियो वाला यूट्यूब चैनल में लाइक कमेंट बोल रहा है। तो लोकेश लोकेश को फ्रेंडशिप करो फरायमादों। अन दं दे आगै आं एसे बेस्थ' दं। ओके आबू पूर्णिमा ओके। पिंकी ने बोला हाय फ्रेंड्स। इसके बाद लोकेश ने बोला यूट्यूब चैनल 99 बॉय। इसके बाद सेट ने बोला बीएम एक भी नहीं दूंगा तुझे साल वो। बीएम बोल रहा है आई लव यू टू सेट बोल रहा है हम लोग का पिंकी ने। इसके बाद मुंबई की यूट्यूब चैनल में जा लाइक कमेंट सब करो। 10 की बांसुरी गाना बोल रहा है, देखो आप लोग बांसुरी गाना को लाइक कर दो। उसके बाद पिंक हंस रहा है हम लोग का पिंकी मेटू बोल रहा है, और सेट बोला बट आई हेट ला बोल रहा है, और पिंकी ने हंस रहा है। उसके बाद बीएम मोरा गया क्या बोल रहा है, पता नहीं बीएम किधर गया रे। दारू पिएगा कि नहीं पिया था बीएम? बीएम सुबह सुबह दारू पीने के लिए गया क्या? पिंकी बोल रहा है, पिंकी देखो आपको बुला रहा है हम लोग का फ्रेंड्स ने। मोहरा सेट पिंकी मेरा है बोल रहा है। कमेंट करो। लाइक जोइनिंग अपकमिंग पर बोल रहा है, देखो मैं देखो orang gede। मुझे पिंग करने के लिए नहीं आ रहा है रे। हाँ अशोक ब्रदर पिंग नहीं हो रहा है। हो गया अभी। देखो देखो अशोक का अशोक ब्रदर का लाइव इसे क्लिक कर दो। चलाए क्या क्या हो गया रे? नहीं हो रहा है रे। तू एक बोए नहीं दूंगा बोल रहा है। बेम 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 अल्लाह।
देखो देखो जॉन के साथ फ्रेंड जाओ हम लोग का औसत के साथ किधर गया दोस्तों कौन है कमेंट करो चाहे जो भी हो साइकिल चले ना चले पैडल मारते रहो टी लों सही ना सेट ब्रा सेट गांसा ब्रो मैं अच्छी है संजीत फ्रेंड और आप बोल रहे मैं भी अच्छी हूँ बोलो फ्रेंड्स आज कौन सा सब्जी बना के फैमिली को खिलाने वाला है और कमेंट और हम लोग का पिंकी ने क्या बोला सेट बोल रहा है पिंकी ने पिंकी दिन खैथा ट्रेन नायनो सारनाव थांबाबो जायो माथो होनबालाय Oh no, thank you. Okay, I'm back with Ultra. Oi, okay, ओमफ्राय हिमास हेलो हिमास मोस्ट वेलकम मेरा में स्वागत है जो हम लोग का देखो लाइव जो नया है के साथ फ्रेंड जाओ सिर्फ अल्ट्रा ने बोला खाना साना सब फिनिश वाओ खाना साना खा के आया रहा ने ऑन कौन है देखो अल्ट्रा कितना किलो खाना खा के आया है मुझे बताओ कितना किलो चलो दोस्तों कमेंट करो कौन आ गया रे हम बाय टिन्टुलुआ मोजां दंना दादा ब्र टिन्टुलुआ गैयाबा जिन्दगियानो बरबाद दा ओमफ्राय हाय हेलो गुड मॉर्निंग जुनू मॉर्निंग लाइक नहीं कर हम लोग आ गया जुनू दीदी किधर है मेरा गर्लफ्रेंड मुस्लिम गर्लफ्रेंड बोल रहा था ना मैं किधर है मेरा गर्लफ्रेंड टिन्टुलु भाई अल्ट्रा कमेंट माबा खामानि मावनो लांनो फैनायानो दहायनो नेनानै कमेंट खालामदो अल्ट्रा रेबेल जेसे दा डिएन भाई
मा होनखोथाय आल्ट्राया डिएन भाइ ना मा होनखो माबाया रेबेला दे मस्ट वेलकाम जुना दी किधर गया रे जिनु दीदी जिनु आल्ट्रा फाग्ला आल्ट्रा नोंबो जाद्रायालै मानसिफ्रा आल्ट्राया फाग्ला आल्ट्रा थिनथ'लाया मोजां नङाबा माथो गार्लफ्रेन्डखौनो मोननाय नालाय फाग्ला आल्ट्रा कौन है कमेंट करो दोस्तों टेंटुली दोस्तों हाय रब्बा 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 ने बनाया है हेलो जन नाम होगो जुन रेबेल ब्रादार लाइक खालामना होदोब्रा आल्ट्रा on भाई भाई किसाब आया है रुक आता अल्ट्रा इतना जल्दी पैसा आ गया इसके बाद ऑन जा पूर्णिमा गयारी आब' नोङो बहानिमोनलाय खोन्थाहरा जेलाय पूर्णिमा आब'नि मोखाङा दावदै बायदिथारलै पूर्णिमा आब' नों बहानिमोन खोन्थाहरलाय जेलाय पर होनदों रेबेल हेलौ रेबेल ब्रादार बोरै खबर सबर ओमफ्राय रेबेल ब्रादार मा फुंनि नास्ता जागोना जायाखै खोन्थाहरदो दे बेनिफ्राय जोंना दे खोन्थाहरदो कौन है प्लिज कमेंट करो दोस्तों कमेंट करने की कमेंट चिरांनिसो होमबा आब'आ बहुत टेस्ट अन हेलो संजीत गुड मॉर्निंग बोल रहा है लिचिया गुड मॉर्निंग लाइक कर दो मुझे थैंक यू सो मच इसके बाद गुड मॉर्निंग लिचा नाम ना लिचू रखना चाहिए था रे आप लिचू जैसा है ना आपका मतलब फेस इसके बाद आपका फ्रेश नहीं बोला है बहुत अच्छा आपका टेस्ट सब्जी क्या बोला आज सब्जी खबस और फिश और आपका बोल रहा हो अच्छा हम लोग का तो आज क्या
मुझे मालूम नहीं आज सब्जी क्या होगा, लेकिन मुझे खाना खाने के घर में खाना खाने मिलेगा कि नहीं मिलेगा मुझे मालूम नहीं। कल भी खाना खाने नहीं मिला पूरा दिन, कल भी खाना खाने नहीं मिला, आज भी नहीं मिलेगा शायद खाना खाने के लिए, क्योंकि मैं काम में जाएगा ना अभी, क्योंकि अंगोनाडी ना अंगोनाडी, आप लोग क्या बोलते हैं मालूम नहीं है, लेकिन हम लोग का भाषा में बोलते हैं ना अंगोनाडी, जो मतलब गांव में मतलब जो बच्चा लोग को पढ़ाता है ना अंगोनाडी बोलते हैं ना। तो इसमें थोड़ा काम है, तो काम की वजह से मतलब खाना खाने के लिए टाइम ही नहीं मिलता है। और बताओ कौन कौन है? मे बी खा खाल काजलगाव पूर्णिमा बाने। अ रेबेल, नोंबो काजलगावनि नाब्रा रेबेल? आच्छा आच्छा। ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो दे, सोर सोर फ्रि दङ। थाना होबाय थानायनि थाखाय थेंक इउ सो माच गासैखौबो। सोर सोर अन थाना होदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर, थेंक इउ सो माच। ओमफ्राय सोर सोर नायबाय दङ प्लिज कमेन्ट खालाम। जो जाबालाय माथो राजेस नोङो? जेबो नालै ने? नोंसाजों डाबल डाबल गेलेबा सोर हागोन जेनेबा ओरैनो? नों हायो? ए रुल लाया होमबा? ए रुल लासिसो खालामलै नोङो। अन थेंक इउ पुर्निमा आब', थेंक इउ सो माच। ओमफ्राय पुर्निमा आब' खोन्थादो दे दिनै मा होनो ओंख्रिया मा संगोन? दा 12थानि ओंख्रिखौ खोन्थाहरदो। मा मा ओंख्रि संगोन? दा न'आव मा मा ओंख्रि संना जाहोगोन? की बात हम लोग का रेबेल ने बोला नमस्कार पिंकी। सोरनि माबा जि गोलैबायलै हेबाला मिनिला बेखौसो। नमस्कार खुलुमबाय खुलुमबाय ट्रेडिशनल दोस्तों मैं रेबेल ब्रदर। ओमफ्राय जोंना पूर्णिमा कौन है? लिसा लिची और जो है मेरा एल्बम में मैं आज एक नया वीडियो डाला है, प्लीज वीडियो को फुल वॉच करो। दालि टमेटो अमा भाजा, दालि टमेटो अमा भाजा, बा दालि टमेटो जारना दिनैनि टारगेटआ बा मासे गोथावब्रा, आंबो जागौमोनलै। ओमफ्राय जोंना आबै सनाय अनदों, थेंक इउ स' आंनि लोगो फैनायनि थाखाय लाइक खालामदो दे। लाइक करो दोस्तों, लाइक करो, लाइक सोर सोर थाङा दा आथायावलाय? थांगौ र' दिल तो पगल। इसके बाद अन फैना अके नन थेंक इउ। ओमफ्राय आबै सोनाया लाइक थेंक इउ सो माच लाइक होनो थाखाय। ओमफ्राय फैयाखै नाम दाना अके थांगोन र' देनां मालाबा चिराङाव। आब' पुर्निमा नोंसिना काजलगाव मा गामि होनना सोंदों नै? पुसिम काजलगावनो। आंहाबो काजलगावआव लोगो सासे दंलै, बिरदाव होननाय नाम लोगो दंमोन आरो ना काजलगावआव। ओमफ्राय मा गामिथाय मिथिया, जों काजलगावल' बुंदों आरो ना इयो लोगो दंमोन। ओमफ्राय हम लोग का फ्रेंड्स ने अन थैंक यू सो मच, फ्रेंड्स ने अन है। और अभी सोना अन थैंक यू सो मच और लाइक। और बताओ मैं पूर्णिमा बोरै खबर सबर हाल साल? और अभी सोना बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे। अभी सोना बोरै बयफ्रेन्डजों बोरै दङ रिलेसनशिपफोरा खोन्थाहरदो। ए अभी सोनाया हाबा जाखानायसो नामाब्रा? हा खायलें अभी सोनाया हाबा जाखानायसो नामाब्रा? होद हाबा जागोनलै।
mana hokka रेबेला अ मिथिगौ आंबो काजलगावनि सिभिल हस्पिटालावनो थायो आब' पुर्निमादो अ रेबेल नों काजलगावनि सिभिल हस्पिटालाव थायो नाब्रा रेबेल नोंनि नाम्बार बिदोंमोन ना आङो नाम्बारखौ मानो हरासै नोङो रेबेल आंनो इसके बाद खाथियावनो माथो होनना बुंदों आरोना नै जोंना ओमफ्राय दलनि फोथारत बुहे रहे ना जेखाय खालय लय मास मारिबा जाय दे कमेन्ट खालामदो सोर सोर दं र' आब'फोरनिखौ खनसे नायबस्रानोसैलां तेरे बिना तेरे बिना तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी ओ हो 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 तेरी मेरी कहानी रेबेल ब्रदर ओ रेबेल ब्रदर होद माबोरै जानो बेलाय नीला कृत्य ओ रेबेल ब्रदार आइडि दंबावदोब्रा आंनो मा होनना बुङो जोंना आं बे अखाफोर दख'ना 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 दखानावनो थालाबाय थायो सम सम दे आं बे अखाफोर दख'नायावनो थाबाय थायो सम सम दे आरोना नै रेबेल अखाफोर दखानाव थायो नै इयो अखाफोर दखानाव मोरा संजीत हेल्प मी बोल रहा है मोरा भी हम तेरे को क्या हेल्प करेगा रे तेरा दो दो बी दो दो खाने दो ए दो दो ए सब कुछ है बीएम का देखो अब बीएम बा 7 दिन हो गया बीएम ने वीडियो नहीं डाला है मिथियो आब' पुर्निमा आंबो दख'नाखौ होनना ना ओरैनो बरिं मोनबासो जिरायहैयोलां बेयाव दाना अके बरिं मोनबा जिरायहैयो आरोना बिराद माहाजोन गोजालै मालाय सासे सब मेरे मेरे बीएम भी बहुत मेरे बीएम के पास भी बीएमडब्ल्यू है ब्रदर के साथ भी बीएमडब्ल्यू है पूर्णिमा दीदी के पास भी बीएमडब्ल्यू है पूरा अमीर है रे आप लोग 7 बंदा है मेरा एल्बम में 7 बंदा कौन कौन 7 बंदा है देखना है मुझे 7 बंदा का फेस कमेंट करो दोस्तों आप लोग का फेस और हम लोग का प्रिंस प्रिंस कैसे है बताओ थोड़ा सा
माबोरै आनजाद दंलै अनन थेंक इउ सो मच मोरा संजीत मुझे सपोर्ट का हेल्प नहीं चाहिए लड़की की हेल्प चाहिए मोरा पूर्णिमा चाहिए ओए बीएम तुम मार खाएगा रे पूर्णिमा के साथ पूर्णिमा एमएलए का वेब था एमएलए का वेब है आं दाखालि ना आथिं थाबायनो हाया जाना हस्पिटालाव सानसे थाहैदों ना होनना नों माबा रेबेल हस्पिटालाव आथिं लेंग्रा जाना थाहैदोंमोन नों नायगोना नायाखै एसेबो गंसे मबाइलखौ लायनांगौ र' आच्छा आब' पुर्निमा आं सिटि स्केन खालामग्रायाव थायो आब' होनदों आरोना ओइ माबा रेबेल ब्रादार आंजोंबो रायलायब्रा आंबो फुल बडि सिटि स्केन खालामजानो गोनां दंमोन सिनाया बा बोरै नुनो ना इथानो सिना जाना जानांगौ आइ एम बेक गर्ल्स अल्ट्रा मॉडल आ गया हम लोग का अल्ट्रा मॉडल ओंखायनो सिना जाना जानांगौलै ओंखायनो सिना जाना जाथारनांगौ सिना जाना नंगौथ' आब' नामदार ना नंगौथ' आब' होनदों बेसे गोबाव जाखो नों बेवहाय नांदों दोनथ'लु रागा जोंदोंनो माथो सनजित भाई नों होनदों नै माबा आल्ट्रा फाग्ला कबिन हेल' नों कबिना हेल' लाइक खालामना होदो दे लाइक खालामदो no thank you comment बाय फैफिरनो मास्टारआ नंगौ ना आंखो गोसलां 2 years रानिं आब' पुर्निमा नों भाई बेफोरनि मास्टारआ नोंनो नामा थोस आंखौसो मास्टार होनबाय होमबा बेनिफ्राय यूट्यूब चैनल कूल 99 क्यों रो रहा है कूल चैनल हम लोग का MP निकल आ गया लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए और नया है तो सपोर्ट करो सब करो और मेरा नया वीडियो में कमेंट करो और आंनि सिर सार नों बायदो आंनिसो सारब्रा नों अल्ट्रा आंनि भिडिअ आगारदोंब्ला नायना हो भिडिअखौ इसके बाद कौन है कमेंट करो गाइस इसके बाद नायबाय भाई दहाय नों ओके अल्ट्रा दाय अल्ट्रा नायबाय थारो फ्रेंड्स ने अन थैंक यू सो मच अन रहने के लिए फ्रेंड्स आई लव यू बोल रहा है अल्ट्रा ने
कौन है कमेंट करो गाइस on rebel okay rebel okay इसके बाद आई मिस यू बेबी बोल रहा अल्ट्रा ने इसके बाद प्रिंस ने बोला मोरा अल्ट्रा बोला हाँ अल्ट्रा तो पूरा मोरा है अल्ट्रा ऑन हम लोग प्रांजित आ गया हेलो हेलो प्रांजित मोस्ट वेलकम मेरा एल्बम में आपका स्वागत है और प्लीज़ कमेंट करो प्लीज़ लाइक कर दो भाई कौन है मेरा एल्बम में प्रिंस आई लव यू बेबी बोल रहे हैं हम लोग का अल्ट्रा ने अल्ट्रा निभा बोल रहा है अल्ट्रा निभा अल्ट्रा ने बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड निभा से नामालो अल्ट्रा फ्रेंड्स BTS नङा फ्रेंड्सनियाबो गर्लफ्रेंडा BTS आसो नामा आं थांनाय बोसोरावबो एक्सचेन्ज जानानै स्किन खालामदोंमोन थ' नामदारनाय बोरै एक्सचेन्ज जालाबाय थायोब्रा आब' नोंलाय बोरै जायो ओमफ्राय नै जोंना बिशाला मिनि फैलाबाय साला बिशाल नों आंनि एलबेयाव थायानो नोङो बेनिफ्राय नुब्रा अल्ट्रा नुब्राखा आई लव यू मोरा अल्ट्रा बोल रहा है इसके बाद नों थायो स्वाद नारा साला बिशाल नोंना एलबि टाइमानो फिक्स गैयाबा नों सारिथायाव होना होयो आंनि जायगायाव आरो आं बे बैसागो बायजासे आङो सोलाबला आरोना सानाव नै दायो दसथानिफ्राय मा होनो दसथानिफ्राय साराय पासथासिम आंना डिउटि जाबायना दसथानिफ्राय साराय पासथासिम डिउटि दं आरो ना अंगनादियाव आं सोलाबखाया आरो ना सानाव सोलाबला आरोना आङो बंदना हेलो बाप सपोर्ट देखो बंदना भी आ गया सपोर्ट कर दो लाइक कर दो बोलेरो सौग्रावदों आगै आंखौ दारा नों माजोंमोन स्कुटिजोंमोन नामा बेनिफ्राय सनजित ब्र मैया बेस्थ'मोन आरोना ओइ माबा आं मैया माबा बि अफिसियेलनियाव थांदोंमोन ओमफ्राय बि अफिसियेलाव नेटआ नाङाब्रा आंना एकदमबारे उन्दुलांबाय आं नेट नाङिनि ओमफ्राय बि अफिसियेला माबा मिनिबाय आरो जोंना ओमफ्राय बंदना अन थेंक इउ बंदना राजा हमको ज्वाइनिंग कर लो प्लीज बोल रहे राजा मेरा आईडी है राजा मेरा आईडी है इसके बाद कौन है प्लीज कमेंट विशाल जी हमको ज्वाइनिंग करो विशाल मोरा ओ विशाल टेंटलू इसके बाद फ्रेंड्स बंदना आपको सावधान कह देखो फ्रेंड्स ने इसके बाद विशाल ने बोला अल्ट्रा भाई नों बहुत फालतू जाबाय दारा अल्ट्रा बहुत फालतू जाथारबाय उरलासो अल्ट्रा ने फ्रेंड्स आई नीड्स यू बेबी नांदों और विशाल ने बोला ओके बंदना आई लव यू बोल रहे विशाल नोंबोथ' बहुत फालतू जाबाय इसके बाद अल्ट्रा जी हमको ज्वाइनिंग कर लो बोल रहा है बंदना जी के साथ फ्रेंड हो जाओ अल्ट्रा बंदना के साथ विशाल जस्ट किडिं ब्रो होनदों बंदना आई नाइस यू प्रान्जित ने बोला विशाल साल्टे मा खबरनो विशालना खबरानो गाज्रि जाबाय थायोलैना एकदमबारे दोनथ'लुना ओमफ्राय फार्स्टआव बिदि नं
हारगौ आल्ट्राया होनो अन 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 बानायना अन बिशाल आंनि मास्टार बाहायनो ओइ बिशालनि मास्टार ना बिशाला मास्टारथ' आरो आल्ट्रानि सब बिशाला बरबाद खालामजोबसिनलै उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिशालखौ एकदमबारेखौ माबानांसिगोन हले हमनांसिगोन स्किबाद आल्ट्रा फ्रेन्स दि फ्रेन्स बिदि गाहायदों ओमफ्राय बिशाला मा होनखो फ्रेन्स फ्रान्स ना फ्रान्स प्रानजितआ मा बिशाला प्रानजित भाई बुहुत बरिया नोंना लायन आरोना ओमफ्राय नै लेथ'ना फैबाय नै ओरैसै गुड मर्निं लाइक दा होनदों थेंक इउ स' माच लेथ'न आदै बेनिफ्राय अनजुलुआ एसे दुखु जाना दं सन्जिब भाई नों मानि थाखायलै बिशाल भाई आंनि भाइ होनदों आरोना बान्दाना अन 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 आंना मोजां नङाहै ओंखाम उखैदों दा राब ओंखाम उखैनासो दंबा हिनजाव लानांगौलै थाब थाब ओंखाम जायो नै ओरैसै मा खबर जाखो नों खबरा थिगानो दङ बान्दाना प्लिज सापर्ट बान्दाना कि सापर्ट जा दोस्त इसके बाद नै ओरैसै दं दाउन आरोना जोंना ओमफ्राय लेथन मा खबर जाखो फुंनि नास्ता ब्रेकफास्ट दिनै मर्निं वार्कआ बोरै थांखो नोंना मर्निं वार्कआव साबेसे माबा माबि गुलु गुला नुखो ओमफ्राय जोंना आल्ट्रा बाय माइ बायजाना अके थेंक इउ मिनिलाज बाय रनजित भाई नों गैयासो होनदों लेथन देखो लेथन ब्रदार बंदना की फ्रेंड जा बंदना आपको बुला रहा है इसके बाद नै ओरैसै आं भिडिअ आपल'ड होदों दा नाय ना होदो फंबायनो अके दा नायगोन दे टेनसन लानाङा बिशाल हासराय बंदना आई नीड यू बोल रहा है प्लिज बोल रहा है रेन राइस हेल' रेन राइस बिराद रेन राइसआ बिराद समायनालै फैथारबाय नै जोंना स्किपार बिसा आपल'ड खालामबाय दं आं अके आपल'ड खालामबाय दं अके सन्जित भाई गाय खिन्थादो मा गायब्रा गाय नायनायसो जाबाय माथो नोंना होमबा बान्दाना अन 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 थेंक इउ फ्रेन्ड्सनि अन सन्जित ब्र गाय माने मेट नोङो गेरेमसा लाइक एन्ड थेंक इउ स' माच आल्ट्रा होनदों बिशाल भाई नोंनि आनसन्दा थेंक इउ लाइक खालामना होदो लाइक करदो गेरेम जादों आल्ट्रा भाई बुंदो आरो आल्ट्रानिबा आल्ट्रानिबा ओमफ्राय रेबेल बुंदों रिन्स राइस मा खबर मा खालामदों खोन्थाहरदो दे ओमफ्राय आल्ट्रा भाई नों बुहुत डेन्जार जाबायलै नो आल्ट्रा उरलाजोबनो नागिरखायो अमा बायदि आं लाइक गेरेमसा थेंक इउ अके अन प्रान्जित गाय अन बिशाल मिनिजुब्बा बान्दाना तो बान्दाना के साथ फ्रेंड जाओ कौन ज्वाइनिंग नहीं किया ज्वाइनिंग का फुल वॉश के साथ देखो फुल वॉश के साथ लेटन के साथ फ्रेंड हो जाओ जिरालै आरोना अके जिरा आखाइ खब्रा नामा बिशाल आखाइ खब्रा सोर आखाइ खब्रा दं इलाय आल्ट्रा बिगुर होनदों आरोना सब नोंसोरनिफ्रायनो सोलोंजोब्बाय होनदों आरोना सब बिशालानो फोरोंजोब्बायलै नस्थ' बरबाद खालामजोब्बाय गथ'फोरखौ सां मोजां बर' गथ'फोरखौ देखो सभी का सब फ्रेंड जामे सभी का कमेंट नहीं देख रहा है पूरा इमरजेंसी हो गया मुझे इमरजेंसी इसके बाद 110% रिटर्न करेगा देखो लेथन ने लेथन ने 110% रिटर्न करेगा धेमालि 110% रिटर्न धेमालि नामा थोथस आं नङा नोंसो आल्ट्रानि बान्दारा आल्ट्रायाखौबो खम दिदार आल्ट्रा सिख्लाफोरखौल' थिखाङो बे आल्ट्रा बासाव नै बिशाल सब बड'लेण्डनि बिशालाथ' मानसिया गावथ' बड'लेण्डनि नङा जाहैबाय साला बड'लेण्डनि गथ'फोरखौ बरबाद खालामजोबसिनलै बिशाल नोङो बेनिफ्राय आंनिबा नङा गाइस निबासो होनदों आरोना आल्ट्रा एकदमबारे आल्ट्राया बड'लेण्डनि सिख्लाफोर ओजोंनि सिख्लाफोरखौ एकदमबारे आल्ट्रा बासाव मोजां सिख्लाखौल' थिखाङोनोलै
सनजित फाफ्लाया खुरु गोनांदो फाफ्लाया खुरु थालाबायना ब्रा एथ' स्लिम स्लिम आंना फाफ्लिया बंदना के साथ फ्रेंड जाओ देखो बंदना ने प्लीज बोल रहा है देखो दोस्तों जो बंदना के साथ फ्रेंड नहीं ना बंदना के साथ फ्रेंड जाओ बंदना आप सभी को रिटर्न देगा टेंशन लेना नहीं दोस्तों बिसाला मिनो भाई हाँ खेला मिनि जाला होनदो आरोना आल्ट्रा नों डेन्जार खाब्रा मिनिफ्ला मुनुफ्ला खम सालु नोङो मोसालाग्रा होननानै साइलिनेबोला लाइक दान मरा सनजित ओके साइला थेंक इउ सो माच सनजितआ गाय खेला होनदो आरोना बिसाल टेन्टलु दाउब' जालांबाय गोदोनाया गोलाव जालांगासिनो नोंना बिसाल आं एकदमबारे नायगासिनो नोंखो बोरै बिदि जानो मोनखो एसां गब्ला सब्ला सेंग्रायानो दाउब' बायदि बिनि मेन रिजोना मा जाथावना हा आल्ट्रा खोन्थाहरलाय 100 देखो 110% आप सभी को रिटर्न देगा हम लोग का लेथन ब्रदर के साथ फ्रेंड हो जाओ गीतिका फैबाय 23 लाख दान सनजितनो थैंक यू सो मच गीतिका इसके बाद ओइ र ओंखाम जानिनो दे प्रानजित ओंखामखौ एसे जादो सेरनैसो जाना लाखा एसे मोजां जाखा ओमफ्राय बंदना अन साइलिनेबोला गुड मर्निं मरा सनजित बोल रहे ओके मर्निं सनजित गुड ओके अन विशाल बिया मिथिया गाइस गीतिकाना मिलाजोब्बाय सनजितआ खेला खानो गाइस मिनि आन्दार सनजित गाइस मा जादों बेवहायनो नैलै बेवहाय माने गीतिका बिशाला सब माने जोंनि बर' गथ' नम्र गथ'फोरखौनो फाल्थु खालामजोब्बाय आरोना बिशाला बेखौनो एसे सावरायदों आङो बे बिशालखौ माने खासि खालामगासिनो जोङो बेनिफ्राय साइली सिस्टार जि भिडिअ वाच कर तुम भी होनना बुंदों थेंक इउ मिनिलाजोब्बायलै कमेन्ट खोनायासै आङो कितना बाजी क्या है एलबी तो बोल रहा है मैं ना 8 बजे से एलबी क्या है सर मिनिलाजोब्बाय नों थाबाथ' गीतिका आनैसो आं भिडिअ आपल'ड खालामबाय थादों आरो दा उनाव भिडिअखौ नायना हो आंखौबो आनैसो सना नामदो आरोना दे लेथन नायगोन टेनसन लाना नोङो एकदमबारे लेथनाबो खम डेन्जार जोंना गांसो गोरलै नागिरलायो थोरि गांसो गोराखौ जायालासिनो दुब्रि हाग्रा गांसो गोरलै नागिरलायो माथो लेथना दे नोंबो आल्ट्रा बाय सनजितआ मेंग्राथार जेबो मिथिया बियो होनना बिशाल आंथ' बुहुद बेंग्रालै मिथिबायना माबोरै खांख्राइ गुदुं दिनसिम नागिरो आङो बिशाल ओमफ्राय आदसा लेथन आमायसो दे आं दाहाय नायगोनदों येस बिशाल फाग्लासो नामदोंना अके जातखा नोंसोरबो सनजित नोंलै बिशालानो सब जात गर्ब खालामजोब्बाय नै बिशालखौ एकदमबारे ब्लेड गोबोरजों ओरै ख्लाक लानानै संख्रि जाना होनांगोन ब्लेड गोदानजोंलै बिशालखौ नै ओरैसो जारलासो माथो बुंबाय नोंबो होनदों आरो नोंलै एसे माबा डाइलग होलाबायबाय आङो खम जारलालै सम जारला बिशाल सनजितआ दाना बिशाल नोंसो आरो टिचार सब लेदार जाबाय बिशालानो सब गर्ब खालामजोब्बाय नायलाय गीतिका बिशालखौ मोजां नोजोर होनानै नायलाय मानसिया दस्थ' लोगोफोर आल्ट्रा ब्र' मोनसे कुइसन सोंनो आल्ट्रा ब्र' बिशाल मोनाव आदै लेथन मोनाव बे बिशाला मानो एसेबां गोदोना गोलाव जालांगासिनो जेनेबा ओंखामखौथ' जायोना बे बुहुदनो ओंखाम जायो बियो बिरादनो गोथावआनो जायो ना बेदर दाउदै पनिर होमबाबो मानो गोदोना गोलाव मानसिया मानो रानलांदों बिनि एन्सारा मा जाथावना नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर गीतिका आं नङा सनजितसो टिचारा गीतिका मिनिबायलै जोब्बाय मिनिलाजोब्बायलै खम जारला सयथिबो मा होनो गोदोना गोलाव खार'ना गल'नाय होनना बुंदों आरोना गल'नाय सेस ओमफ्राय हम लोग का फ्रेंड्सनिफ्राय अन
बुरकब बुरबक सनजित होनबायलै साला बिसालाखौ मिनिगासिनो बियो ओमफ्राय आल्ट्रा दिबिया अन थेंक इउ सो माच दिबिया सनजित मासो होनदों आरोना बान्दना जि गुड मर्निं बायनो सनजित गाइस होनदों आरोना बे जोंनि बड'लेण्ड एरिया इन्टेलिजेन्ट गायब्रा जोंना बिसाला बे बड'लेण्ड एरियानि इन्टेलिजेन्ट गाय आरो आल्ट्रायाथ' जेबो मिथिबावासो बार' बिबार फदम बिबार ना बुंदोंमोनलाय बिसाल बोरै माबायदि फदम बिबार ना मा होनदों इन्टेलिजेन्ट गायनाया रैमालि फैबायलै नै जोंना लाइक दानथिं माबा हेलौ सना होनना बुंदों आरोना हेलौ हेलौ रैमालि लाइक खालामना होदो दे 25 खालामदो बिराद समायना समायना सिख्ला दंलै नै हाबा जानो जायाखैब्रा रैमालियालाय हाबा जायाखैथ' र' नायनां नै बिसालनि एथ' बुरजा बुरजा सिख्लाफोर दं बर'फोराव बेनिफ्राय सनजित आर इउ गाइस ब्र'नो ओइ माजों माजों आलु बाथोन ओंखाम जाखाबावसैलां र' दा ओंखाम मोनजाखानाय नङा यो कमेन्ट हमको हमी से चुरा लो दिल में कहीं तू छुपा लो ना जाने ऐसा हो गया है तुझसे प्यार सजना ला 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 Thank you. I can stop my onset pala. Biba, hello, good morning. Biba जी लाइक कर दो प्लीज सनजित मासे मोजां सं खननो रोङो आं बिराद मोजां खननो रोङोब्रा थेंक इउ सो माच लाइक देनिकलि नांथाबायलै थेंक इउ सो माच आसा गवा नै मोन ओइ आल्ट्राया बिराद फालथुयो सिख्लाफोरखौल' थिखाङो बे आल्ट्रा बासाव मोरा संजीव भाई ने ओके साली हो गया चला साला तू मरेगा साली तू मरेगा जरूर मरेगा तू मेरा में नहीं रहता ना तू मरेगा संजीव फाला थाब थांगोन मोजां जा ओंखामा नांथागोन साफाक्रेब खालाम होननानै नोङो साफाक्रेब खासो आंहा माबा रैमालि साफाक्रेबखासो सिख्लाफोरखौबाथाय एकदमबारे साखाफ्रेब खालामखायो आङो नुनाय लोगो लोगो जारौ जारौ सिख्लाफोरखौ साखाफ्रेब खालामखायो ओमफ्राय क्यों मेरी मरेगा मैं बोलो तुम मोरा है ना इसलिए मरेगा कहा था कल तो साली मेरा कल नेट नहीं हुआ रहा था रे मैं सो गया था नेट नहीं हुआ था और साली मैं आज नया वीडियो डाला है प्लीज मेरा नया वीडियो को फुल वॉच करो साली प्लीज मेरा बेबी डार्लिंग मेरा जान
देलाय नोंसोर एसे डायलग होलाबायथ'लाय आं बिराद डायलग होगोन र' दसे उनाव हमें भी मोरा मरना चाहता हूँ मरना चाहता हूँ मर जाओ चलो मर जाओ और ऊपर में शादी हो जाएगा हम दोनों चलो आप लोग ना बात करो 5 मिनट के लिए मैं 5 मिनट के लिए आएगा टेंशन लेना नहीं इतना अच्छा अच्छा मैं डायलॉग मारेगा ना सब तो लोग पागल हो जाएगा हम जादोंमोनलै दोस्तों मैं खाना खाया था खाना खाता है थैंक यू सो मच सभी को मैं सभी का कमेंट देखा है लेकिन मैं पढ़ा नहीं हूँ मैं देखा था मैं खाना खा के देखा था सभी का मास्टर बिदां मोरा सब लोग मोरा है होद वाथन दान सोलाबला मा खालामनो औवाखौलाय गाबोन दानो दा सोलाबला आङो औवा दाननो टाइम गैलाबो दा औवा दानला दा औवा दानबाव नामा बानायाव अबे गोरलैखौ औवा दाननो औवाखौ दाननोबाथाय ओइनि गोदान नों खामानि सोलाबा नों आदा थांगोन मा मावनो नोंलाय Thank you so much. Thank you so much. Thank you. Dalit fry.
मा दालि फ्राय लाबोखो आलु फ्रायब्रा अ दालि लिरफाबाय नामा आङो दालि दालि नामा आलु फ्राय होनदोंमोनलै आं दालि फ्राय जाफ्ला दं फाग्लासो आं नोंसोरजों आं दालि फ्राय नै आलु फ्राय आलु फ्राय आलु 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 फाग्ला नोंसोरबो मानसिफोरा कमेन्ट खालाम दे मिनिनानै सेस जाबायलां दाना रैमालि जुदि दुखु जायोब्ला आं नैबेयाव फैनांगौ एकदमबारे इन्टारेस्ट मिनिगोन आं दासो बारा टाइम जायासै आंहा खामानिबो दंना ओंखायनो नङाबाथ' अके कमेन्ट खालाम दे नाम्बारफोरखौ गारना खालामदो रैमालि फेसबुकआव फल' खालामदो दे ओके ब्रो बोल रहा है साइली ने बोला बोलो मोरा रेबेल बोले बोलो बोलो बात करो देखो इतना अच्छा अरे किधर गया हम लोग का अल्ट्रा और विशाल खंबा हेलो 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 किधर गया इतना अच्छा लड़के लोग है देखो इतना सुंदर लड़के बात करो सुंदर लड़के के साथ साइली ब्यूटीफुल Baisi mindai sayang Ani bidu gay naine कितना बादा खंबा खंबा हेलो खंबा बोलो बोलो ओए मेरा एलबी में एक क्या नाम था रे ओ बिसाल थांबाय नामालै औ सं आबो हिट जाखायो माथो एकदम हिटखा नै क्या नमस्ते एकदमबारे हिटखा मानसियानो हिट ना आङो सिमिन्दै सायाव Gelip yanıma simindai sayang Oh la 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 Simindai sayang Nangin pintu dui gatuna Bese moजां बेसे सुदेम देग्लायनि बैसागा ओ कब का संजीत खंबा मैं खंबा खाना खा रहा था रे खंबा लो लो सभी को मौसम कम दे दोस्तों मौसम कम आई लव यू अल्ट्रा अल्ट्रा जों अल्ट्रा थोड़ा पागल है रे अल्ट्रा के साथ गुलू गुलू मत करो लड़की ब्लू दे दो ओके मैं नहीं है बिल हेलो सुनजे बोल रहा माही हेलो हेलो माही इतना लेट माही लाइक कर दो उसके बाद कौन गिने मही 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 मेरा डार्लिंग है रे माही जाना है माही मेरा ही रहेगा और क्या क्या
गेलेफैयो नोङो सिमिन दैसायाव बांगोना मेरा तिमी बिना सक्दैन म परेशान है वो परेशान है बसुमित्रा जोइनिंग मी कौन बसुमित्रा गले हम लोग का रिमाली ने हंस रहा है रिमाली मैन नहीं है रेबेल हेलो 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 रेबेल हेलो हेलो खम्बा हेलो मही हेलो मही को भी ब्लू देता हूँ मैं और रिमाली नंबर पर आउट इसके बाद सालियो न थिंगो थिंगो अल्ट्रा खालाम थांबाय खोमा रेबे माबायाबो बिसाल टुनटुला थांबाय खोमा फाल्थु गोला बिसाला बाय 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 होननानै थांबाय स्वादा नबनिता थांबाय नामा नबनिता किधर गया रे नबनिता थांबाय नामा कौन है प्लीज कमेंट करो अभी मुझे जानना है मेरा इल्म में कौन है बाय सिमिंदई सायाव नहीं रेबल बोल रहा है मा जीने के लिए सोचा भी नहीं तुझसे नाराजी में बरसंगा तिमी बिना तिमी बिना तिमी बिना सक्दैन म परेशान है ओइ आया से मिथिगौ क्या है रेबल जी मालूम नहीं हे सैली जी बोल रहा है क्या है रेबल जी बोल रहा है देखो 9% है 6% है 6% में 6% कमेंट करो मुझे जानना है मेरा हेल्प में कौन कौन है तो मुझे परसेंट है चलिए कमेंट करो दोस्तों कमेंट करो दलनि पथाराव बुहेरो हेना खारजोब्बाय नामाब्रा सोर सोर खारखो कौन सा लगा रे मेरा एल्बम में आके और साइली में आज नया वीडियो डाला है प्लीज मेरा वीडियो भी देखो कमेंट करो कौन है मेरा एल्बम में मुझे जानना है मेरा एल्बम में कौन है मुझे जानना है मेरा एल्बम में कौन है आई एम हियर साला अल्ट्रा टेंटुलू ओके संजय बोल रहा ओके शैली सुबह का ब्रेकफास्ट क्या क्या खाया ये बताओ शैली सुबह का ब्रेकफास्ट क्या क्या खाया बताओ अल्ट्रा अल्ट्रा नहीं किया संजीत अभी तक बोल रहा वाह अभी तक खाना नहीं खाया तो मुझे बताओ आज 12 बजे में डिनर में आप लोग का फैमिली को क्या क्या सब्जी बना के खिलाने वाला हो आप शैली जी क्या आपने ट्विटर चैनल से कमाया है कमाया है ने क्या बोला मालूम नहीं
संजीत भाई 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 7%। प्लीज कौन था रे? 88% चला गया। आता ही आता, चला जाता भी चला जाता। तू मेरी आता, तुझको कुछ नहीं आता। नहीं रेबेल बोल रहे, नहीं रेबेल। अ जोंना नै रैमालि रैमालिया हाबा जानाय ना हाबा जायोब्रा? र' नायथारला मानसिखो। हाबा जाना हाबा जायोब्रा मानसियालाय। हाबा जाना हाबा जायोब्रा, माथो सिन्दुरबो लानाय नुवाखै। बोरो गथ'बो गैया माथो। बहानिब्रा? रैमालि हाबा जानो जायाखै? रैमालियालाय हाबा जानो जायाखैब्रा, माथो सिन्दुरबो लानाय नुवाखै आंलाय। इसके बाद करो गाइस कौन है? लाइव ज्वाइनिंग के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों। जर्नल देखो लाइव है ना, मैं आप लोग को पिंग करके रखा है। मैं कमेंट पिंग इसको जायाखै ना दादा, अके जायाखै। आउजों फैदोलै बहानिमोनब्रा रैमालियालाय? मानो लाजायाब्रा, जोंनो मेला दं माथो। मैंने 1.15 डॉलर कमाया है एलिजिबल रे। 1.15 वाव। मोजां खबरदार ना? अके मोजां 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 जानांगौ, मोजां जानांगौ। आलु कफि आलुजों कफि जाखांबाय नामा दानो? फुंनिलाय फुंनि? ओमफ्राय आल्ट्रासो नामा? आल्ट्रासुवादा खारखोना माखोलै बे आल्ट्राया? बेनिफ्राय रेबेल मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय रैमालिया बहानिमोनलाय? इसके बाद आदसा मरा रेबेल थाफ्ला थांनाय मरानो। थाफ्ला थांनाय मरा। क्या बोल रहे अरे? गफुरनि नोंलाय एकदम रम गफुरनिसो। गफुर मा गामिनि? आं उदालगुरिनि। आइ एम उदालगुरि। गफुर क्या बोला? मैं संजय बोल रहा है। कुछ नहीं, क्या बोला? मैं बोला नहीं, मैं बोल रहा है आपको साइली कुछ बताओ, मतलब कुछ बोलो बोल रहा है। मैं अभी क्या कर रहा है और क्या क्या सब्जी बना के खिलाएगा अभी फैमिली को शाम को? बरफुख्रि बरफुख्रिनिसो होमबा। जोंहा फादाराथ' बरफुख्रिनिमोन गोदो। बरफुख्रिनिमोन जोंहा फादारा। खुरमा सायगोन ना रा थांसैनो बोरैबा बोरैबाबा। दाबो जोंहा फादाराथ' बरफुख्रिनिमोन आरोना।
मरा रेबेल कि खबर सुवा थाफ्ला गां थांनाय सा होनदों किया किया मा गामिनि जोंहा मा गामिनिनो बरफुख्रिनिनो ब्रा बरफुख्रिनिनो जोंहा फादारा बरफुख्रिनिनोमोन जोंहा ओमफ्राय फादारा बरफुख्रिनिनोमोन आरोना बरफुख्रि थाप थापिया था तबीयत अच्छी नहीं है मेरा आज संजय ओके तबीयत अच्छा नहीं ना तो शायद आपका आज एलबी है कि नहीं है रात में एलबी है कि नहीं आपका ना ओ ओमफ्राय बुं आरो बोलो क्या क्या बोलना है बोलो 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 क्या क्या बात करना है क्या क्या बोलना है बोलो क्या क्या पूछना है तो पूछ लो माबाफोर सोंनो गोनां दंबा सोंनो हागोन दे सोर और कौन है शैली जी अच्छा है बोल रहा है शैली जी टेंशन लेना नहीं है तभी तो मतलब आजकल थोड़ा तो ऐसा होता है लेकिन फिर भी हो जाएगा अच्छा होगा टेंशन लेना नहीं हाँ है हाँ है मेरी एलबी संजय बोल रहा है ओके नों फैफेराखै नामा आं थांबाय आङो गफुरखौलाय माब्रा गफुर बरफुख्रि लावदांगि ओमफ्राय रासगर नारेंगुरि खखिला एकदम गिदिंजोब्बाय आङो खखिला सखिला नारेंगुरि बिदि लावदांगि सावदांगि गिदिंजोब्बाय आङो तू कौन सा पार्ट टाइम जॉब करता है बोलो पार्ट टाइम ना मैं क्या बोलते हैं इसको अंगुमादी है ना अंगुमादी को मालूम है अंगुमादी में करता है मैं अंगुनादी अभी जाना पड़ेगा मतलब 10 बजे में है मेरा 10 बजे में काम करेगा मैं पूरा 10 बजे में 5 बजे तक मतलब रहना पड़ेगा मतलब 5 बजे में मतलब नहीं 10 बजे से लेके 3 बजे तक करना पड़ेगा 10 बजे से लेके 3 बजे तक होगा तो मतलब वो घर में घर में आने के साथ मतलब ऐसा ऐसा डायलॉग मार के घर में आएगा ना तो घर में 5 बजे में पहुंचेगा मैं मेरा हार्ट पिन है बहुत ज़्यादा आज हार्ट पिन ओके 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 मतलब खूबसूरत क्यों ऐसा एक ना एक प्रॉब्लम होता है ना मतलब ऐसा नहीं है कि सभी का मतलब अच्छा है मतलब किसी सभी का एक प्रॉब्लम होता है जिंदगी में जोंना रैसुमियालाय मा जाखो माथो जेबो रिप्लाय हरासै माबा गोलाव लं प्रसेस लिरबाय नामा जोंना ओहो ओ मेरी चुनरिया दिल ले गया हाथों पर मेहंदिया दिल ले गया ओ खोलना दे मेरा दिल से नमा तेरी मंगल
बारे माइनाव दासो फैना होदों अन थेंक इउ र' अन थानायनि थाखाय थेंक इउ लाइक खालामना हो मा सिरि नङा आं दंखलाव आथिं सुदोंमोन लाइक दान होबाय थेंक इउ स' माच जोंना माइनाव लेखा रोंनाय मा होनना बुंखोथाय मा नों फैफेराखै नामा थांफेरबाय होनना बुंबाय आङो हरसै थेंक इउ माइनाव थेंक इउ स' माच थेंक इउ दे कमेन्ट खालाम कमेन्ट नामदों आरोना नामदों माबाखौ सिनायो नामा नोङो राजकटनि माबानि राजकटना मा होनना बुंगोन मरा मा होनो नोंसिनि खाथिनि आदा मा मरा होननाय नाम आरोना मानसिना मरा होनना बुङो आरोना सिनायो नामा नोङो फुंनि मा ओंख्रि जाखो आगै नों सनजित फुंनि ओंख्रि गैयालै बाथोन माबासोमोन आलु बाथोनसोमोन बेसे होखो माला माथो आलु होना बुंनांगौ आं बेसे नांगोन मा होनो सिनायो ग्रुपखौ खुलियाखै नामा माबा मा होनना बुंगोन बिदां आब'मोना मा होनखोथाय आं बुजिलासिनो बिदां आब'नावसो बिदां आब'सो मिथिसिगोन बिदां आब'नि एलबियाव थांना सोंहैलाय ओमफ्राय मा जायो बे होनदों जोंहा बाबानि फंबायफोरा जोंहा बाबानि फंबाय जायो असे फंबाय जोंहा बाबानि मिथिबाय ना मैं ऑन हूँ ओके सुन ओके साले ओके साले ओके मिथिंगा फुनलाय फालतु आयै नै नोंनि मबाइलखौ आयै दोनबाय दे ओमफ्राय खङै थाखागोन मालाय आरो न'खौ मा मारलायनोब्रा डिस्टार्ब जायो अमबार फैगोन मा दा थांलाय फैलाय रागा जोंलाबायहैयो
जै गुरान लाना थांबाय गायनो खान्थाल गोजौनि सरांलै गायनो मैया जै गुरुआ नोंसोर दोननायखौ लाना थांबायनो सोरो खान्थाल लांफैयाबा इसके बाद खुरमासो जागोन नामालै नांदों आरोना खुरमासो जागोन नामा ओमफ्राय मा बिलाय अनन्दों माइनाव आब' मा खालामनाय मा ओंख्रि जानाय मोनसा माइनाव ओमफ्राय रैमालि मा ओंख्रि मा ओंखाम जानायमोन खोन्थादो दे देलाय एसे खोन्थाहरलाय बोरै बोरै नोंस्राबो खुरमा जायो नामा आं न'आव दङ गोजौनिखौ आंबा आराम जायो ओइ गाहायनिखौ उनाव हानाय ना मा बुंखो थास' बिसं ना गोरानदो थास' बिसंजों ना गोरान ना अरखाय गोब्रा थास' बिसंजों ना गोरान गोथाव माबा खुरमासो जागोन माबा मा होनना बुंगोन मरा फराम होनना बुङोना माने मरा फरा मोना जोंहा बाबानि फंबाय असे आरोना एसे गोजानजोंसो खुरमा जायो होनदों आरोना एसे गोजानजों खुरमायालाय माब्रा नोंखौ लाबोनोसै आङो ओमफ्राय खुरमाखौ गोरा खालामफिननोसै नामा माबा जोंहा बाबानि फंबाय जायो आरोना थांलालै जों थांला आंबो थांला रावबो थांला जोंहा न'खरनिया थांला जोंहा बाबायाबो थैलांबाय गैला थांला रावबो जोंहा बाबानि पस्टआव फैयैनि रागा जानानै थांला रावबो जिखुनु मरा ना फराम होनना बुङो जिखुनु सासे बिसोर सानैनि बिदा फंबाय सानैनि गेजेराव सासेनि फिसाजो दंमोन ना उन्दैनो क्लास 7 मा फरायखो दायो बा मोजां आरोना बे गथ'आ आरोना आं बे गथ'खौल' मोजां मोनो रावखौ मोजां मोना आङो ओमफ्राय सोरखौ लाबोनो होनदों आरोना ओइ सोरखौबा लाबोनो नागिरदोंमोनलां गावस्राबो हराब्रा जेखेयाबो लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होना होदो दे 30 लाइक खालामना होदो ओमफ्राय ओइ कि दे हेलौ नामा एस नाम बुंबायलै नामदों ब्लु होदो आगै नों एखे ब्लु दे ब्लु बे ओं सिनायो नामदों आरोना बोरै बोरै ओंखारलाजोबखो होमबालाय खम जारला जागोनलै बिदिबा आयौ सिनायलाजोबथारो माथो होनबा ने गाइस गुड मर्निं दे जेके आब'मोनहा दासो फैबाय दहाय खथ' मानसि फैदोंमोन SMS फरायख'नो हालायलायै मानसि फैदोंमोन दहायो थांजोब्बायसो दायो मानसिफोरा मा अबेबा थांनाय बायदि गोदान गाना थांनाय मडेलसो मोनलां बेरायहैनानै फार्स्ट मोनबोयो होनदों नामा सयस'आ मरा सन्जित हिन्दी बोलो हिन्दी लक हिन्दी कक शादी मोरा मोरा साली तुम मरेगा रे शादी मोरा क्या शादी मोरा मतलब नहीं रे साली क्या बोला मोरा ने फिर से बोलो और रेमाली बोला आं खिथानायखाय सिनायबाय खिन्थानायखाय सिनायबाय होनदों आरोना अके बबाव थांगासिनो बा ना मा होनदों अंगनादिनि खामानि मावो ना अंगनादियाव खामानि दङ थांगासिनो दङ ओमफ्राय अंगनाबादि सुपारभाइजार ओमफ्राय जोंना माइनावआ मा होनखो हाय जेके मा ओंख्रि संखो होनना बुंदों आरोना माइनाव मोनालाय जेके ना सोर माइनाव मोना मा थास' बिसंसो नामा हिन्दी बोलो मोरा संजय बोल रहा है हिंदी बोल रहा है ना मैं और बोलो सैली मोरा चला तेरा एलबी में जाने से ना तो गोगरो भाषा बोलते रहता है हिंदी नहीं बोलता है
गोगरो गोगरो यंगा संगा क्या क्या भाषा बोलता है और आलू दाली सिंदार ना ओके गोथाव गोथाव आलू दालि मैं मरेगा तू भी खुश मोरा संजीत मर जाओ मरना चाहिए जल्दी जल्दी मरना है और जल्दी जल्दी जन्म लेना है ओ गोथाव दे नाम नंबर ओके शैली जी आप क्या कर रहा है बोल रहे शैली जी आप क्या कर रहा है बोल रहे थे को पूछ रहे हैं आपको Padahal hasil sana kada mulai. Obat tangan gedang. Ini tuh saya bahaya. Aman ya, Om? Gedang kan lele. मुझे सनम क्या बोला है आपने और हम लोग का अशोक ने उन्होंने में लाइब्रेरी में अभी तक है नथिंग रेबल बोल नथिंग रेबल मोरा शैली Day bye bye बाजार थांनि ओके रेमाली ओके थैंक यू सो मच रेमाली थैंक यू क्यों लेना है जन्म बोलो मोरा मुझे क्या पता है मैं सही डायलॉग ही मार रहा सही ओनली मैं डायलॉग मार रहा था रे डायलॉग ओनली ऑन दं दाना ओके जेके आबो ना बिस थांगोरा जेके आबो WT थांगो WT आ बेसे थांखो इसके बाद ओके बाय ना ओके थैंक यू सो मच सर ना रिमाइल आंनि एल्बो फैनो थाखाय थैंक यू सो मच रिमाइल लोगो खालामदो दे ना दाना रिमाइल लोगो खालामनांगौनो नै आबोखौ जेके आबोखौ भिडिअ नायना नांगौ आरोना आंनाबो गैयालै जेकेयाबो आंनाबो 500ल'सो दङ आंनाबो एसांल'सो इसके बाद लाइक जन हेलो थैंक यू सो मच थैंक यू मामा सोर थाङा नामा हा ए अथा नायदों ए
स्टेसनाव बरियानो ने स्टेसनाव बेरायगोन स्टेसनाव बेरायगोन Sini bisa punya orang lain aku baik. Bisa juga nih. Manusia para pidang ada berat lihatnya. Oh. Labannya lah ya, Gari para. Truk sini betul gari para. Oh. Motornya bunuh tanggal ibu setelah beli kena ukurannya. Kemarin sana. Airong berapa saja? Kali. Napa kakek berpindah ke? Uji berbaju dia. Kalau berisnya lah. Kakek biskut berpengaruh apa itu lah. Gila kenapa dia sini lama di kamar dapur? Oh iya salah. Lihat, bos kamu nanti lah ya. Enggak, pamin harus bagian jaya beda ibu. Bura-bura जालांबाय ने या सेन्देल जालांबाय बेसां मोनो सेयाव मोजां माल फैबा खस्थ' खालामबा खामानि मावला बेसेबां बागान खेला 18,000 गाहाम खेला बोख्लायबाय थानो आरो गारि गिदिर गोलावा फैबानो जोंबो बायमोन रा माबायाव चेन्नाइआव मावनाया जोङो थांनाया खालिनो थांलायलाया आमुल गाइखेरखौ बोख्लायनांगौ डाइरेक्ट पान्जाबुदि खर' सोजाबना हायो ओमफ्राय नोंनियानो एकदमबारे मावबाय दा गोलोमदै गोलैलायनाय सानसे मावलायानो सान हाबनायखौ नुलायलाया मान्थलिमोन ओमफ्राय गारिनि माबा होयो आरो बिदिनो जों माने बिना लाखियो आरो ना खालामनानै बिदिनो 300-400 बिदि मोनो बिना लाखियो गारि गंसेयाव बिदिनो गंनैफोराव सायो एफा बुरजा फैथारो मालाबाथ' गंसे लायो
8 जन गाहामजों मोनसे खामानिखौ मावबाय मोनसेखौनो मावबाय थानांगौ बाला लांखाया बेलेग बेलेग खामानि जानांगौ आरो हेलौ माबाफोरा भिआइपिफोरा हेलौ गारियानो सोरबा जाखायो खोनाबाय Right. ঠিক লাগে Boleh. Nunggu tuh nunggu. Nunggu cari kacau. Hah? Ayo lagi. Kita mau view. Maaf, ya dostan deh ini. Mana sini ya? pasta nih mabas sarta dia masak mawan jar nah sari tindang trennya Rapi tuh. wah malam ini मोनफैबाय deh Sirwet lapas enggak. दिनैनो Oi, kita mengira ada nih Pak. Oh, ini bubarnya itu apa dong dikira? sesedang bah Pilih budbar nak bud bir jangan. Sebab mama bilang ani bazar farman dulu. ubiao Payo sana tuh ini. ubiao Nembung hot number 4
खामानियाव थांगासिनो दङ खामानियाव थांगासिनो दङ स' जायाबाय आरोना बिदि मेरा नंबर किसको चाहिए बोलो बोल रहे चलो साइली का नंबर किसको चाहिए फेसबुकआव हरना बुंदों आरोना फेसबुकआव हरना बुंनो दिनै सिनारिफोरखौ नाय इगो अबाव दं आङो साइली मुझे दो बोल रहा है विशाल को मत दो विशाल थोड़ा अच्छा लड़का नहीं रे थोड़ा मतलब मेंटल है विशाल को नंबर देना नहीं चाहिए साइली किसी को भी नंबर नहीं देता रे मुझे नहीं दिया और विशाल आप लोग को कैसे देगा ये साइली किसी को नंबर नहीं देता है हरबाय स' जादों नामा होनना बुंदों बे माथो स' जायाखै माथो स' जानांग्रालै फालासो साइली किसी को नंबर साइली किसी को नंबर देगा ना तो इसका हस्बैंड इतना साइली को मारेगा ना मतलब साइली का नाक पूरा काट जाएगा इसलिए साइली किसी को नंबर नहीं देता है फॉलो करो इंस्टाग्राम से देखो फॉलो करने के लिए बोल रहा है इंस्टाग्राम में अभी मतलब मैं दोस्तों मैं ट्रेन में सफ़र करेगा क्योंकि ट्रेन से जाएगा मतलब थोड़ा मतलब जाना पड़ेगा मतलब काम है हंस रहा है खुशबू भी आ गया हेलो हेलो लाइक कर दो कौन लाइक नहीं किया बैक साइड नि केमेराखौ होनो हायालै नाबानि बोलो अल्ट्रा बाय फेसबुकआव मा नेम दो आरोना नोंसोर फेसबुकनि लिंकफोरखौ डिसक्रिप्सनाव होना होनांगौलै आंनाथ' डिसक्रिप्सनाव फेसबुकफोरनि लिंकफोरखौ सब होनाय गोजा विशाल नेम लिरना हरला होनदों आरोना विशाल नेम लिरना हरलायदों रिटर्न मिल जाएगा विशाल ज्वाइनिंग मी कर बोल रहा है चलो बताओ आप लोग को कौन कौन लड़की देखना है बोलो मैं आप लोग को सभी को दिखा देगा अभी बोलो कौन लड़की देखना है फैयो फॉलो मी माय इंस्टाग्राम पे नंबर मिलेगा मोरा लोग बोल रहा है साइली झूठ बोलता है रे साइली किसी को नंबर नहीं देता है सॉरी मिस्टेक वर्ड बोल रहा है गए मिस्टेक होने से कोई प्रॉब्लम नहीं है फेसबुक लिंक को खिन्थादो आं दाना फेसबुक निखौसो खिन्थादों आं दाना फेसबुकआव मा नामथाय विशालखौबो र' फेसबुकआव फल' खालामनांगोन डेन्जार ना मानसिया इयो गेम नायदों ओके मुझे लड़का देखना है देखा ओए चला साइली तो लड़का देखेगा तो हार्ट अटैक हो जाएगा इसलिए तुम आपको नहीं देखेगा मैं इतना अच्छा लड़का लोग हार्ट अटैक हो जाएगा पूरा देखने के साथ साथ ओके विशाल लोग की साथ करो देख लिया फॉलो करो मुझे फेसबुक पर मोरा बोल रहा है तेरा फेसबुक में क्या नाम है मुझे पता नहीं ना तो कैसे फॉलो करेगा आपको विशाल गोयारी फेसबुकआव फ्रेन्ड रिक्वेस्ट हरदों विशाल माथो लानो गोयारि मानसिया दद्रसो जायोनो ओमफ्राय माथो बिराद फाल्थु नोंलाय जेनेबा अन थेंक इउ जेकेआबो अन थेंक इउ स' माच
फेसबुकनिखौसो ओमफ्राय बिराद लाजि खेला नों फेस देखायनो नामदारना सोर बिराद आल्ट्राया बिराद लाजिखायोलै फेस देखायनो फाल्थुखायो फट' गैया आल्ट्रा बिराद लाजियो आल्ट्राया बिराद डेन्जारब्रा माने ओरैबायदि मानसिया जेनेबा गावखौ सोर लेभेल दं बिसोर ओमफ्राय फाग्लालै आल्ट्राया फाग्ला नै लोगोफोर उदालगुरि स्टेसन ओमफ्राय दा उदालगुरि स्टेसन ओइ बिशाल सिख्लाफोर नायबा बुं मेरा नंबर है ले लो ए साली का नंबर नहीं झूठ बोला है फिर साली का नाम ए साला साली का नंबर नहीं है झूठ बोला साली ने झूठ क्यों बोलता है रे साली ओ साली विशाल नेम मुंबई दा अल्ट्रा मेरा है मोरा बोल रहा है तेरा नंबर नहीं रे मोरा साली दिनै बिशाल नायनोबा मा जाखो थगायो थगायाखै नामा फट' गैयालै नामदारना मोरा साली मोरा का मीनिंग क्या होता है रे मुझे तो समझ में नहीं आता है माखौ नेम हरदों बोरो स' जायाखै नामदारना मिथियालै माखौ नेम हरबाय थाखो इयो बोरै स' जाग्रा हाउ वाट ए लेंगुवेज उदालगुरि आरे नै मा मानसिफोर नायबा नै बेक साइड केमेरा जायाना नामा खोन्थागोन आङो नै मिथियालै मोरा का मतलब आंनि सना है मोरा इसके बाद साइली रेप मोरा का मतलब हुआ है इसके बाद बोला फेसबुक योर फ्रेंड रिक्वेस्ट फॉर अल्ट्रा बाय सोरां विशाल सरगारी विशाल अन अके बाय दारना गेम गेलेनो खेला दारना माथो विशाल माथो सरगारि मानसिया दद्र जायोनो माथो नों सिं बिराद डेन्जार नोंलाय नहीं अल्ट्रा बोल रहा है बाय ओके चलो बाय सभी को थैंक यू सो मच मैं फेसबुक में लाइव करेगा अभी थोड़ा जानु भयो जानु तपाईँ बोकेर चढाउनु पर्छ भने संजीत मुझे विशाल पसंद है वाव ओके इसके बाद संजीत नोंनो फोरोंजोब्बाय नारना साइली आई लाभ यू साला विशाल
सही विशाल का है ना विशाल का टेंटुलो मतलब 13 है म अस्ति दिल्लीमा लडेको छु टेक्नोलोगी लाब्रा खै दिनुमा टेक्नो माने बै लामा ओ लामा बिदु आरो सिगांनि ना ओ लामा मा लामाया एसे बयनि क्या होगा जोइन है मोरा विशाल रिटर्न करो मुझे बोल रहा है ओ शैली विशाल मोरा है रे मोरा ओके शैली में बीबी सोना मोरा जादू बोल रहा है तेरा टेंटुलो पसंद है मुझे मोस्ट वेलकम संपाली मोस्ट वेलकम आपको स्वागत है मेरा एलबी में मोस्ट वेलकम थैंक यू मोरा थैंक यू एक्स्ट्रा फैना लानानै मा जाबाय एक्सटेन्ड जाया राङो अमा एक्सटेन्ड गरायखौ गासिबो मा दुलिदों दहाय गुरुमा दुलियाखै गरम दुलिदों जायो बेयाव फैदोंमोन जों गरम माबानाव जों माबायले दा माबानाव फैदोंमोन आं थांबाय बेखौ माने लांबाय आं गैला आरियाबो गारि सालायनो खैथा जागौमोन माला नै दस थाबारमोन ए आं सालायनोबो हाना लादि होननानै हाया दुलिनो नागिरो सेनारा खाना हाबाबो जाया जानाय नङा जाया बारिखौ गारि साबि जाया नोंसो लाना फैदोंसो साबिखौ खोदो आमफ्रायो बारिया थाबायना फैनांबाय बिसिनिसो मार फरायनोसो रोंना फैनानै आं गिदिर सालायखायाखै लागासिनो
Ya kita kan bungkus hasil sih. Hmm. Tunggu nama. Apa ya? Trena. Benar, macam mana? Peng gak pakar nak kendra. Oh, ternyata seluruh ya karena ini.
फैबाय नामा बिराद मानसि जायो माथो बाब बे थांना नायहैयो ए बाससो माथो दिनै ट्रेनाव दहाय माबायाव थाग्रा इयो माइनाव ट्रेनाव थायोमोन दा साननैसो मबाइल बायदि लांफैफिनजाबासो आलाय आलाय सिखोदों मुलुगसो सिखोदों आं गोलाव ट्रेनाव मानसिफ्रा जायगायाथ' थांबावो नालाय आया मानसि खारखानायलाय ओंखारगोरनोबो होआ नायलै माबाखौ नायखा टिटिखौ नायखाबाल गाखोलाबायनानै बिसोरो साननैनि हाजिरा होनांगोन मिथियाखै बेयाव गुमै उइखौ गाखोनो मोजां जागोन Hello. Ini gimana saya rolling aku? Dia beli itu sama lah, ada orang gua beli sama saya. Belum zatanya mana nih? Ini saya kali jalan lagi aku jalan. Mau saya sama orang. Bisa di sini. Kembali balik. Oh, ada sih lah. Hello. Mak, itu mas saya rolling. Kurang apa dah? Iya. Bisa kan di sini? Hello. Ini orang cuma dibilang gua lah. Itu saya wahas sih. Itu karena juga kena mana.
Ngapain asal? Aku mau nalo bener enggak? Aku sandal. Bekfोरा आंथ' बाखायो आंना खनसे आंना माबायाव मोनहैनाया दालां हापारायाव सप्तानैनि उनाव लायफिनदों आं बैयाव थांनानै माबा हैबाय आङो रिपर्ट हैबाय आंना ओरैबायदि बेग थांबायलै सार होननानै बैयाव रेलवे माबायाव ओमफ्राय होजों माबा आर्मि जाहाज लाना फैबाय सप्तासेनि उनाव मा दंमोन आंलाय सानबाय आधार कार्ड पान कार्ड सेस डकुमेन्टस दंजोबो आं जिबोनियाव खालि बहि गांसे बिदिनो माबा माबिल' दंमोन मा दंमोन जिबोनियावलाय बहि माबा माबिसो दंमोन आं सानदोंमोन आधार कार्ड पान कार्डफ्रा थांफाजोब्बाय दां ओंखायनो आङो सानफ्रायलायानो जेबोआनो गैया बेगाव नाम तो बेटा सिली बात रहो घर जमाना नाम सिली बात रहो तूने वो नाम सिली बात रहो या lengan